एसे हगारलायदो दे एसे फावसाय दे फावसायलायदो दे टाइमानो जाला जोंहा Hello ladies plus M UNISEX salon खाथियावनो दङ Hello ladies नि नैथिं जाहैबाय Hello ladies नि ओनर ओमफ्राय नैथिंहाय M UNISEX salon नि ओनर थ' बियो जोंहा दिनैहाय बिराद मोजां दिन मानो होननानै बुङोब्ला M UNISEX salon नि बियो थार्ड ब्रान्च दिनैहाय ग्रेन्ड ओपनिं सेरेमनि जागासिनो आरो दायो थ' जोङो दायो मोजां दिन जिहेतु केक हानानै इसोरनि सिगाङावहाय प्रे खालामनानैहाय दिनैनि दिनखौ जागायनोसै ओमफ्राय दिनैहाय जिहेतु मैयानो भिडिअ खोन्थाखादोंमोन 50% अफ दङ आरो बिनि उनावबो नोंथांमोना अफार मोनलांबाय थागोन स' भिजिट खालामनो बावनाङा बेयावहाय कंग्रेचुलेसन्स वान्स अगेन बिदिनो आग बारायलांथों थ' बयबो सिनायखायो आब' फुजिनि बिल्डिंआ बेनि अपोजिट साइडआवनोखा आरो नोंनि ज' सेम बिल्डिंआवनो बाट एन्ट्रेन्स आरो बारा मिथिबाय थाला काट आउट खालामसै आरो फैदो बयबो ज'नो नायनानै आन्दायजोब्बाय लास्टआव बिनिया गोसा दे